चिकेन बिरियानि बानायनो थाखाय फार्स्टआवनो बेदरखौ मेरिनेट बानायग्रोनानै लागोन। दा बेदराव सामब्राम गुफुर आरो हाइजेंनि पेस्ट होबाय, जिरा, जाथि जालुक, बानलु गुन्दै, हालदि, गाराम मसाला, संख्रि आरो लेमन जुस। दा बेसरखौ गासैखौबो मोजाङै गलायनानै 45 मिनिट्सनि थाखाय खोबना दोननोसै। बेखौ खोबना दोनथ'नानै दा दै फुदुंहैनोसै। दै गोदौनायाव संख्रि होबाय, इलाइसि, दालचिनि आरो लंखौ होबाय। माइरंखौबो होबाय। माइरङा 50% मोनजासिम संनोसै। माइरङा 50% मोनबाय। दा बिनिफ्राय इलाइसि, लं आरो दालचिनिखौ दिखांनानै गारनोसै आरो माइरंखौ गंसे थोरसियाव दिखांनानै लानोसै। माइरंखौ गुसु जानो थाखाय गंनै थोरसियाव फिनलानानै फेननि सिङाव दोनबाय। कुकार गुदुङाव थावखौ दुंनो थाखाय होबाय। दुंनाय थावआव जिरा गथा आरो तेजपात बिलाइखौ होबाय। बानलु गुन्दै, हालदि आरो फिसा फिसा हानानै लानाय सामब्राम गोजाखौ होबाय। सामब्राम गोजा आरो मस्लाफोरा मोजाङै मोननायनि उनाव टमेट' पिउरिखौ होबाय। मस्ला आरो टमेट' पिउरियाव नांनाय बादि संख्रि होबाय। टमेट' पिउरिया मोननायनि उनाव मेरिनेट बानायनानै दोननाय चिकेनखौ होबाय। बेखौ हाइ फ्लेमाव 3 to 5 मिनिट्सनि थाखाय एवफ्रामनोसै। बेदरखौ एवफ्रामखांनायनि उनाव दहायनि रुनानै लानाय माइरंनि दैखौनो होबाय, खुरैसे। दा बेदरनि सायाव रुनानै लानाय माइरंखौ होबाय बेबादि। एवखानानै लानाय सामब्राम गोजाखौ होबाय।
बेनि सायावनो खासिथारा आरो पदिना बिलाइनि हानायखौ होबाय। मिट मसाला आरो गाराम मसालाखौबो होबाय। ड्राय फ्रुट्स होबाय। माइरंखौ बेबायदि होबावबाय। माइरंनि सायाव घीखौ होबाय, सेफ्रन मिल्क, मिट मसाला, गाराम मसाला आरो एवनानै लानाय सामब्राम गोजाखौ होबाय। सामब्राम गोजानि सायाव खासिथारा आरो पदिनानि हानायखौ होबाय। ड्राय फ्रुट्स होबाय आरो घी होबाय। बेनि सायाव आरो रुनानै लानाय माइरंखौ होबाय। एवनानै लानाय सामब्राम गोजाखौ होबाय। पदिना आरो खासिथाराखौ होबाय। सा थाराव सेफ्रन मिल्कखौ होबाय। दा कुकारनि धाकोनखौ होनानै खनसे हुइसेल होजासिम मिडियाम फ्लेमाव संनोसै। खनसे हुइसेल होखांनानै गुसु जानानै बिरियानिया मोनबाय। बेदर आरो माइरंआबो जोबोर मोजाङै मोनबाय।